गोरोन्थिया नोंनि नङामोन जेराव नों आंखौ फोथायखेबस' खालामदों। गोरोन्थियाथ' आंनिसोमोनदि जेराव आं नोंनो सुबिदा होदोंमोन। जाय फोथायखेबस' खालामलांबाय बैनि गोसोखांथियाव थैनानै थांनायनिख्रुइ हाजार गुन मोजांदि जाय नोंजों लोगोसे दं बिजों सुखुयै थांना था। जेसेबांसिम नुदों फोथायखेबसल' मोनदों मुलुगखौ, बिनिखायनो दा गोसो जाया सोरनोबा गोसो होनो। जेब्ला आं मोनदांदोंदि आं नोंनि थाखाय स्पेसियेल, नाथाय नोंनि बे अन्थाइ बिखा गोसोआ बुजायदोंदि आं नंखाय साननायावसो दंमोन। खाफालनिख्रुइ बांसिन नोंखौनो फोथायदोंमोन, नाथाय खाफालाबो एसेबां सोलायाखै जेसेबां नों सोलायलांदों। फोथायखेबस' खालामनायनि थाखाय साबायखर। नोंखौ लोगो मोनामोनब्ला मुलुगखौ बुजिनानै मोननाय नङामोन। जेब्ला मानसिफोरनि गोसोआ आबुं जायो अब्ला गोजान जानायनि जाहोना गावनो गाव ओंखारो। मानसिफोरा थैनायनि थाखाय आरज खालामनाय नङामोन जुदि मोजां मोननायाव फोथायखेबस' गैयामोनब्ला। जेसेखि थार गोसोजों मोजां मोनाथों मानो, नाथाय सोलायग्रा मानसिफोरा सानसेब्लाबो सोलायखायो। नंखाय मोजां मोननाय, गोदै राव, संसार जानायनि समायखिरा एसेबां मा खालामो मानसिफोरा खालि सम हगारहरनो थाखायल'।